Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel फिन खनसेबाव ApSC आव गोदान साख्रि फैबावबाय जाय नोंथांमोना एलिजिबल जायो एप्लाइ खालामबानो जाबाय सो बेनिफ्राय जब मोनो मा खालामनांगोन आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेनि सायाव मोननैसो आपडेट लाबोदों एन्ड बे एचसी भिडिअ जाबाय मोटिभेशनल टाइपनि भिडिअ जाबाय जाय नोंथांमोना ApSC आरो लोगोसे नोंथांमोननि आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मावनो नेगासिनो दङ सो भिडिअखौ नायलांबाय था आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ApSCनि आन्दाराव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लेटेस्ट आपडेटआव नायबानो जाबाय साख्रि ओंखारदों 65 टारगेट दङ एबा प्लास दङ बेयाव पस्टआ सो बेनिफ्राय जों लास्टनिखौ नायगोन क्लिक खालामनानै जेराव 63 एबा 64 सामथिं दङगोन सो जों बेखौ नायफिनसै बिदि गोबाव खालामा दा जों बे पस्टखौ नायोब्ला जों गासैबो डिटेल्सखौ जों मोननो हागोन आरो दा बे पस्टआ जाबाय 63 दङ अके सो बे पस्टआ 63 दङ देन बे जाबाय वाटार रिसोर्सनि नोंथांमोना डिपार्टमेन्ट मोनदों वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनि आन्दाराव साख्रि ओंखारबावदों बेनो जाबाय एसिस्टेन्ट इन्जिनियार सिभिल नोंथांमोना बे जायफ्रानोखि एलिजिबल जायो एप्लाइ खालामदो रिसेन्टलि आपडेट खालामदों 2 डिसेम्बरनि बे अफिसियेल नटिफिकेसना सो बेयाव गासै पस्टआ नोंथांमोना मिथिखाबाय 63 बेनि गेजेराव एसटीआवबो रिजार्भेसन दङ 7 बेनि गेजेराव सानै हिन्जावफ्रा दङ सो बेनिफ्राय आनरिजार्भआव 44 दङ देन बेनिफ्राय हिन्जावफ्रा 13 रिजार्भेसन दङ डेट मिन्स बोथ साइड एप्लाइ खालामनांगोन मेल फिमेल सो दानिया सेलारि 30,000 निफ्राय जागायगोन आसामनि जाथारनांगोन बेखायनो भटार कार्ड नङाबा PRC नङाबा नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज थाबाबो जागोन आरो देन बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया सो इन्जिनियारिं फरायनाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन बेयाव होनाय सेक्टरनिफ्राय जुदि गैयाब्ला नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबल जानाय नङा दा बेनिफ्राय लोगोफोर बैसोआ 21 इयार्स मेक्सिमाम 43 इयार्स एसटी हिसाबै लास्ट डेटआ 4 जानुवारि 2023 दा नोंथांमोना एग्जाम जागोन सो बेनिफ्राय पेमेन्टआ 197 एसटी हिसाबै नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगन दा अफिसियेल डिटेल्सखौ नोंथांमोना नायदो डिसक्रिप्शनाव लिंकआ दंखायो लोगोसे PDF फाइलखौ नोंथांमोना बेनिफ्रायनो डाउनलडबो खालामनानै लानो हागोन सो दानिया जोंहा फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव बेयावनो एप्लाइ जागोन दा बावैनो बेनो जाबाय नोंथांमोननि फरेस्ट डिपार्टमेन्टनि बेटेलियन साख्रि जेराव 10 पासनिफ्रायनो एलिजिबल जानायनि चान्सआ दंखायो मानोना बेटेलियन होननाय लोगो लोगो जेराव 2095 पस्टआ थाबाय सो बेयाव लोगोफोर बेटेलियन होनोब्ला 10 पासखौनो हायोमोन आसाम पुलिसनि कन्डाक्ट जानाय जेरै ABUB सो नोंथांमोना मिथिगौ AB आवहाय 10 पास UB आव सो नोंथांमोना HS पास मेल फिमेल नाथाय लोगोफोर फरेस्ट गार्डआवसो जोंहा HS पास नांगौमोन बैसो 18 निफ्राय हायोमोन सो 18 निफ्राय बेबादि 38 नाथाय कनस्टेबलआव नैबे बेटेलियनाव 18 निफ्राय 30 इयार्सखौ जों हमनानै लानो हायो अके सो बेनिफ्राय सिलेबास दा नोंथांमोना एग्जाम पास खालामनोबा साख्रि मोननोबा सिलेबास फलो खालामथारनांगोन जुदि सिलेबास फलो खालामाबा नोंथाङा पास खालामनो हानाय नङा नोंथांमोना एग्जामखौहाय पास खालामनो हानाय नङा अके सो एग्जामनि थाखाय नोंथांमोना सिलेबासखौ फलो खालामथारनांगोन साक्सेस खालामनांगोन अब्लासो साक्सेस जागोन देन बेनिफ्राय नोंथाङा साख्रि मोननो हागोन नङाब्ला बे सिलेबासखौ फलो खालामाबा नोंथाङा माब्रै एग्जाम लिरनो बिनि सायाव एसे आन्दायनाय थाहैगोन सो बेखायनो सिलेबासखौ जेब्ला मोनो आं नोंथांमोना आपडेटखौ होखाथारगोन देन बेनिफ्राय फलो खालामबाय था अब्लानो नोंथांमोना 100% साक्सेस जागोन पास जागोन सो बेनिफ्राय एग्जाम जागोन ना PhD जाग्रोगोन दा हमना ला PhD जाग्रोनोबो हागौ एग्जामबो जानो हागौ जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं आपडेटखौ लाबोगोन सो बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना फिजिकेल पास खालामनो दानिफ्राय प्रेक्टिस खालामदो दाथ' मिथिखाबाय नालाय पस्टआ 2000 फैगोन होननानै सो दानिफ्रायनो लागातार प्रेक्टिस खालामदो सो अब्लासो नोंथांमोना पास खालामनो हागोन मानोना दानिया गोबां केन्डिडेट जायो बिनि थाखायनो काटअफआ गोजौ थाङो सो दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामदो गासैबो रेडि खालामखादो आरो लोगोसे एप्लाइ डेट ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन सो दानिफ्रायनो प्रेक्टिसआव थाखाबानो जाबाय देन बेनिफ्राय लोगोफोर डकुमेन्ट्स सो लोगोफोर डकुमेन्ट्सआ नोंथांमोना क्वालिफिकेसननि गासिबो नांखाजोबगोन एक्सट्रा नोंथांमोननि माखासे डिटेल्स हमना ला जेरै हमना ला नोंथांमोननि कम्पिउटार सार्टिफिकेट सो कास्ट सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट देन बेनिफ्राय PRC नङाबा स्टेट डमिसाइलानो जागोन जेबो टेनसन गैया आसाम स्टेटनिखा नालाय सो नोंथांमोना डमिसाइल थाबानो जागोन अब्ला नोंथांमोना साक्सेस जागोन एप्लाइ खालामनायाव आरो लोगोसे स्पर्ट्सनि थायोब्ला मोजां जुदि स्पर्ट्सनि आरो लोगोसे पार्सेन्टआव जुदि एक्सट्रा मार्क मोनोब्ला सो नोंथांमोना बेखौहाय लाबानो जाबाय आरो लोगोसे एक्सपिरियेन्सबो दङब्ला सो नोंथांमोना जाहाथे श' खालामो दा लोगोफोर नोंथांमोना गोबां चान्स मोनसिगोन देग्लाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव आरो लोगोसे आपकामिं दंबावो बेनो जाबाय PDCL आरो लोगोसे आसाम पुलिसावबो ओंखारनायनि बाथ्रा होदोंमोन कनस्टेबलआव बा नोंथांमोना SI आव बाट लोगोफोर कामान्ड'आ फैगोन ना फैया मिथिया नाथाय कनस्टेबल आरो SI फैखाथारगोन सो बेनिफ्राय बयबो रेडि जादो देन बेनिफ्राय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेटेलियनावहाय नोंथांमोना मोजां इउनिफर्मबो मोनगोन आं सिगांनो आपडेट होखादोंमोन सो नोंथांमोना नायफिननो हागोन देन बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननो माखासे ड्रेसनि बागैबो भिडिअ लाबोगोन जाहाथे नोंथांमोना बयबो रेडि जायो आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मावनो दा बेनोमोन लोगोफोर हिन्जावफोर हौवाफोर गासैबो अल डिस्ट्रिक्ट एप्लाइ खालामनो हागोन नाथाय पस्टआ डिस्ट्रिक्ट वाइज थागोन ना अल आसाम जागोन बिनि सायाव आपडेट गैथ'वा जेब्लासो अफिसियेल नटिस फैयो अब्ला नोंथांमोना डिटेल्सखौ मोनजोबगोन दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि ApSCनि साख्रिनि आपडेट सो बेनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिनि आपडेट